गोलाव बेथावसो जानानै दंजोबो मानोथो एसेबां लोंनांगौ जाखो दे ओइ गोमथा आंखौलाय मानोथो एसेबां जागोन बायदि नायखो गाज्रि दामोनलै दसे नायनो होबाव हाबाबहाय मेगन दिलु दिलुसो नायसिनबाय मानो बेबायदि नायदों आंखौ नुफेराखै नामा जोबोद समायना नुदों नोंखौ दाउखाखौ बायदि नुलायलांदों बेनिखायनो नायनो गोसो जादोंलै नोंखौ नुनानै दाउखाखौ नुनाय बायदि मोनलायदों गोसो जादोंलै आं दाउखाखौ बिराद नायनो ओइ फेथें नों फोथायनो हादोंना दाउखाया आंखौ बावबाय जारौ नोंबो बुंनो हागोन ना दाउखाया आंखौ बावगारबाय सिरि सानैबो सिरि हाया नोंसोर बुंनो हाया दाउखाया आंखौ बावगारबाय ना बावगाराखै आंबो मिन्थिया दाउखाया आंखौ बावबाय ना गारबाय मानो नांगौलै बिसोरनो आंखौ मानो फन हरदोंब्रा सोर फन हरदों रिसिभ खालामा मानो जाय बिमाया फिसानि फिउचारखौ साननोनो रोङा बेबायदि बिमाजों रायलायबावनांगौ आरो मा बाथ्रा दंबावो हो मा खोथा दंबावो मा रायलायनो रायलाया आङो गोमथा हामालै खनसे रायलायब्रा बिमाजों खनसे रायलाय मा बुंहरनो नागिरदों मोजां खबरफोर हरगोनदां रिसिभ खालाम आंनि बिमाया आंनो मोजां खबर हरनो हामाहाय गोमथा मानो फन हरदों खनसे रिसिभ खालामनानै रायलायना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो रावबो बिमाया गावनि फिसाफोरखौ गारनो हाखाया नङा मोजां बिमा नङा बियो आंनि मोजां बिमा नङा आंखौ अननाय मोनब्ला आंनि लाबोखानाय हिनजावखौ बियो बुनानै होखारहरनाय नङामोन आंनि गोसोखौ सानासै आंनि गोरबोखौ बुजियासै आंखौ जुदि बियो गावनि फिसा होननानै अननाय दङमोनब्ला आंनि गोरबोखौ एसे बुजिगौमोन बियो आं बे दाउखाखौ लानानै बेसेबां खुसिमोन गोमथा जानांगौ नोंनि नोम्माया नोंखौ नेनानै दंबाय थायो बेनिखायनो नोङो जोंनियावनो दङ होननानै खोन्थानानै लाहरदो नांगौ नों थांनो नाङा न'आव अब्लाबोथ' बिसोरो माबा मोनसे मोजां मोनगोन ना गोसोआव आंनि फिसालाया गोथाङै दङ एबा मोजाङै दङ होननानै रायलायनो गोसो गैया आं बिसोरजों दुखु जादोंबा दुखु जाबाय थाथों आरो नागिरदोंब्ला नागिरबाय थानो हो बिसोरखौ जारौ आरो गोमथा नोंबो दाउखानि आंनि सोमोन्दोखौ जेरैबायदि गोजान खालामदों बियो बे आंनि खिथेर बेबायदिनो आंबो बिसोरनि सोमोन्दोनिफ्राय गोजानाव थानो लुबैदों बुजिथों मिथिथों आंगोखौ खोमाना लानायनि बिसआ बेसेबां गोसा माब्लाबा नोंसोर सानैनियावबो फन सफैनो हागौ नाथाय खबरदार आंखौ दे नोंसोरजों लोगोआव दं बेखौ दाखोन्था बिहामजो आफा खोरखिथिं थानानै नाहरगासिनो नङासै नोङो गोमथाया माब्ला फैगोन होननानै औ आफा गोसोआनो मानियाखै माथो फैगोनदां सफैसिगोनदां फैगासिनो दां मोनफैथारबायदां न' बिदिल' सानो माथो गोसोआ बेनिखायनो खोरखिथिं थानानैनो नाहरफ्लांबाय थायो लामाथिं बबे जायगायाव दंहैयोथाय मानसियानो गोबां फन खालामबाय आङो फनानो नाङा आंबो गोबां मानसिफोरनाव सोंबाय बिहामजो रावबो खोन्थानोनो रोङा नागिरगासिनो आंबो बहा दं सुलु लागासिनो आफा आं गावखौनो जोबोर लाजिखांनायबो मोनबाय सेंग्रा गैयालासे फैना थाफैनाया मोजां जायाखै नामा समाजनि आयेनावबोथ' बिदि गैखाया आरो मानसिनि नोजोरावबोथ' गाज्रि नुजाखादों आं जेब्ला बाजाराव ओंखारलांदोंमोन गोबां गामिनि मानसिफोरा आंखौ खोथा हमदों बिहामजो फिसा गोमथानि खबर मोनसान्दि नों न'आवनो थांफिनदो नामाथाय आं न'आव थांफिनो औ नों न'आवनो थांफिन जेब्लानो गोमथानि खबर मोनगोन जेब्लानो गोमथाया न'आव सफैफिनगोन अब्लानो नोंखौ लायथारगोन आफा खनसे नङा खननै नङा आं बारे बोरै न'आव थांफिनबाय थानो सिगांनि होखारहरजानायखौबो गामिनि गासै मानसिफ्राबो मिथिजोबो आरो बे बारावबो आंनि लाबोनायखौ गामिनि मानसिफोराथ' जानांगौ मिथिजोबखाबाय
आरो जुदि बे बारावबो आं थांफिनबावनो गोनां जायोब्ला आंहा लासिंसिं जाथारगोन आफा। बाथ्रायाथ' नंगौ। बेफोर जि समस्याफोरा जालांगासिनो बेफोर गासैबो आंनि हिन्जावनि गाज्रि आखलनि थाखायनो जालांजोब्बाय। सिगां बारनि समावनो आंनि हिन्जावा जुदि नोंखौ बिहामजो होननानै गनायना लाखानायमोनब्लानो दिनै बेबायदि खनले खनले लायफिनलाय थांफिनलाय जानो मोननाय नङामोन। दिनै आंनि फिसालायाबो आंखौ गारनानै बिमाखौ गारनानै गोदाव सोराव बाहेरायाव ओंखारलांनाय नङामोन। नाथाय आंनि हिन्जावनि थाखायनो दिनै फिसालायाबो गोमानानै दङ आरो बेराफारसे नोंनि लाइफआबो बरबाद जालांनो हमगासिनो। आफा, दालाय सोरखौ दाय होबावनो? दायाथ' जोंनिबो जादों। बेयाव आइनि नामखौल' होनबा जानाय नङा आफा। आइनिल' दाय गैया। जानांगौ आफा, बे आंनि खाफालैनो लिरनाय। आंनि खाफालाव बेनो लिरनाय दंखायोमोनदां। बेनिखायनो आंनि समफोराव, आंनि दिनफोराव सानफा एफा जानांगौआ जालांगासिनो, नुजानांगौआ नुजागासिनो, मिनि जानांगौआ मिनि जालांगासिनो। हामबायसै बिहामजो, बांद्राय सिन्था खालामबाय थानो नाङा। दसे रेस्ट लादो दे। बे बोरायालाय बिहामजोनि रुमनिफ्राय ओंखारलांबाय, मानोथो फैयामोन बेलाय? बिहामजो, नोंहालाय मानोथो फैयामोन नोंनि रुमाव? मा रायलायखो? गोमथानि माबाफोर खबर मोनदों नामा बेखौनो सोंफैदों आयै। बेनोथ' जाबाय दा खोथाया। फन खालामदोंमोन आङो, रिंदोंमोनबो, रिसिभ खालामाखै। मा आयै, बिनि फना रिंदोंमोन आरो रायलायनो मोनासै? गैया, रायलायनो मोनाखै। आयै, आं सोरनि थाखाय बे न'आव बिहामजो जानानै दंफैयो? गोमथानि थाखाय, नंगौना? नंखागौना? आयै, गोमथाया बे न'खराव गैयाब्ला आंबो बिहामजो जानानै थानो हानाय नङा। सम बोथोरा खोन्दा खोन्दा थांगासिनो। आयै, बेबायदिनो आंनि गोरबोआव थानाय गथ'आबो देरबोगासिनो। आयै, आंनि गथ'खौ खेनसे डक्टरनियाव लानानै थौ, खनसे चेकआप खालामनानै नायहैनि। माब्रै दं? रावबो दिनैसिम आंनि गथ'नि थाखाय खौरां लायाखै। नै बिहामजो, बे गथ'खौ गारनायानो मोजां जागोन नामा? मा? मा बुंखो नों? आंनि गथ'खौ गारनो? औ, गथ'खौ गारनो। आयै, आं हानाय नङा। आं बे गथ'खौ गारनो हानाय नङा। नोंनोथ' बुंदोंमोन ना आयै, आंखौ लाबोनाय समाव, बे गथ'आ आंनि जानो गोनां फिसौ। बे गथ'नि इयुनखौ आं नायगोन, बे गथ'खौ जोनोम होगोन। नोंनोथ' बुंदोंमोन आयै। नाथाय दिनै मानो बे गथ'खौ गारनायनि खोथा बुंखो नोङो? खोनासं, बाथ्राखौ एसे गोथौयै सान। दायो गोमथाया बहा दङ आरो माब्ला बियो न'आव फैफिनगोन जेबोथ' गद गैया। गामिनि गासै मानसिफ्रानो मिथिबाय गोमथाया न'आव गैया, नाथाय गोमथानि थाखाय बिहामजो दंफैयो होननानै। आरो नोंनि गोरबोआव दे गथ' दङ बेखौ गामिनि रावबो मिथिया। दा बेयावहायनो खोथाया जाहैबाय मा? बे गथ'खौ नोङो गारनांगौ। आयै, आरो दा बुंसैना? बे गथ'खौ गारनायनि खोथा आरो दा बुंसैना? आंहा हजमानो जाया। खोनासं, नोंनि अहंकारजों जाया। गामिनि मानसिफोरा मा सानगोन? फिसाला गैयालासे बिसानि बिहामजोआ बोरै गथ' मोनखो? सोरजों सन्देह खालामगोन? मिथिगौ नों? मानसिफोरा आंनि हौवाजोंसो नोंखौ सन्देह खालामगोन। आंनि हौवाजोंसो गथ' मोनदों होननानै दावराव जागोन। बाथ्राखौ नों साननानै नाहरदों? आरो जुदि साननो हाख'वाखैब्ला साननानै नाहरदो, खोथाया बे नुजागोन ना नुजाया? गोमथा फिफाजोंसो गथ' मोनबाय होननानै खोथाया दावराव जागोन ना जाया? साननानै नाहरदो नोङो। नंगौ, बाथ्रायाथ' नंगौ। नाथाय सैथोआथ' आंजों दङ ना? नोंनि सैथोखौ रावबो बिसार खालामनो फैनाय नङा बेयाव। आरो खोनासं बिहामजो, नोंहानिफ्राय माने आंनि हौवानिफ्राय जेसेबां हायो गोजान गोजान था। आंनि हौवाखौ न' सिङाव बारा फैबाय थानो दाहो। बुं, बारा हाबबाय थानो नाङा होननानै। बाथ्राखौथ' बुजिदों जानांगौ आं मा लाइनाव बुंदों। आयै, आफानि सायाव मानो बिदि गाज्रि नोजोर नायदों नोङो? आंनि नुनायावथ' आफाखौ आं बेबायदि जेबो गाज्रि आखल नुथाराखै। आफायाथ' आंखौ अनोसो, आंखौ खबरसो लाफैयो। आरो आं बे न'खरनि बिहामजो जानानै फैबाय जेब्ला, बिहाव आरो बिखुनजोआथ' आंखौ खबर लानो मोन्थाय दंखायोना? दङ, बुजिदों। नाथाय गासिबो मोन्थायानो आंनि फिसाला फैखांनायनि उनावसो जाजोबगोन। बिदिब्ला दायो मा? दानि खोथाया जाबाय, नोंखौ होखारहरनायनिफ्राय आंनि फिसालायाबो खारदों। दा आंनि फिसालाखौ मोनफिननायनि थाखाय आं नोंखौ बिहामजो लाबोदों। आरो जुदि
आंनि फिसाया फैफिनोब्ला नों बिहामजो जानानै थागोन आरो जुदि आंनि फिसालाया फैफिनाब्ला नों न'आव थांफिननो नांगोन। बेनिखायनो खोथाखौ बुंदों आं, नोंनि गोरबोआव थानाय गथ'खौ गारनोसै। हे गसाइ, बेफोर बाथ्राया मा? मामाया गेलेदों आंनि जिउआव बारे बारे। आं मोजांनि थाखायसो बुंदों, बाथ्राखौ गोसोआव ला। गसाइ, आं मा मावदों? आं नोंनि मा बेरेखा मावदों? नोङो दे आंखौ सौसिखौ हायै एसेबां जेंनायाव खोलैदों। आंनि गोरबो बिखाया सेवलांनो हमबाय, मेगननि मोदैया रानलांनो हमबाय। अब्लाबो दिनैसिम आंनि जिउआव जेंनाफोरा दाबो जोबनो रोङा नामा? गसाइ, आं सहायनानै थागोन। जेसेबां जेंना फैब्लाबो आं सौसिलांगोन। गसाइ, नाथाय आंनि मोनसेल' खावलायनाय नोंनिसिम, गोमथाखौ नोङो गोख्रै आंनि सेराव लाबोफिनदो। आंनि जिउआव सोमजिनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोमथाखौ नोङो आंनिसिम दैथायहरदो गोख्रैनो। गसाइ, नोंनियाव आरज गाबो, आंनि गोरबोआव थानाय गथ'आ नों होनाय दानसो। गथ'फोरा गसाइ होनाय दान। नों होनाय दानखौ आं बोरै फोजोबस्रांनो आंहा पाप जागोन। बेनिखायनो बे गथ'नि जिउखौ बासायनो आरो आंनि खोमसि जेंनाफोरखौ सुस्रांनो गोमथाखौ नोङो दैथायहरदो। बे आंनि नोंनिसिम आरज गसाइ। बिहामजो, नों दाबो बेयावनो दं आरो मानो गाबदों? आं गाबाखैथ' आफा, मेगनाव एम्फौ हाबदोंमोन, बेनिखायनोसो मोदै गदों। दे, नै बिहामजो, आं अमा बेदर लाबोदों। नै, गोथाव संहैथां। औ, जागोन दे। अमा बेदरखौ मानोबा नायनोनो हाया हाया मोनथारदों। गोबानोसो ओंखारबाय आं अमा बेदरखौ नुनानै। माब्रै संगोन आङो? आं संबाथ' गोबाखागोन। नायनोनो हायाखै, बोरै दांगोन, बोरै सुगोन। आयु, बेराफारसे आं अमाखौनो जाखाया। आरो मोदोमाव थादेरनायजों जाबजों आमाय-लल' मोनदों। आं बोरै सुगोन, बोरै दांगोन, बोरै संगोन आं जाफेरै बुस्थुखौ? जि खारदों। ओंखाम ओंख्रि मोनबायना बिहामजो? आयु, बेदरखौनो दाबो संबावाखै। आयै, आं अमा बेदरखौ नायनोनो हायाखै। बोरैबा खर' मिदिनाय मोनजोब्बाय आङो, खारनाय मोनजोबदों आयै। आयै, सुनानै होदो ना, हागोनब्ला आं संनोसै। आयु, बिहामजो गोदानानो बिखुनजोखौसो उल्था थिनफिनलायनाय जाबाय। आरो जाम्बाथ' दंबावसो माथोहाय। बिदि नङा आयै, मोदोमाव दङखायनोसो खारनाय मोनदों। बेनिखायनोसो आं बुंदों आयै, जागोन दे, आंनो सुनानै संनोसै। माने आं अमा बेदर जाया नालाय, आरो आइमोना बाजैमोना आं जायै बेदरखौ आंनो संनोबो होफेरासै नालाय, दांनोबो होफेरासै। बेनिखायनो एसे रोङाबो मोनदों। थैबाय, खुरिया बिहामजोसो माथो होनबालाय। सोलिया, बेबायदि सोलिनाय नङा जोंहानियाव। हानाय नङा, नोङो जोंनि न'आव बिहामजो जानो खिथिनो हानाय नङा। ओहो, जामारनाय नङा। जोंनि न'आव एसेबां दामि दामि आलासिफोर फैयो, अमा बेदर संनो रोङा, दांफेराखै। ओहो, नोंखौ दोनहैफिननायानो मोजां जामारसिगोन। मा? अमा बेदरनि थाखाय आंबो दोनहैफिननो ओंखारलायबाय? औ, खुरिया बिहामजोसो नोङो। आंनो नाङा बेबायदि खुरिया बिहामजोखौ। नाङा, आंनोबो दोनहैफिननोसै। ओहो, आं सानदोंमोन मोनजाहैसिगोन, दाबोसिम गैया माथो। बिदि नङा आयै, आं गासैखौबो रोंजोबोथ'। अमा बेदरखौ आं जायाखायनोसो, जेनेबा संफेराखै नालाय, बेनिखायनो बुंदों। उनाव रोंलांगोन ना आयै, हागोन। अमा बेदरनि थाखाय आंखौ नों बेबायदि आरो मानो बुंफिनखो? दोनहैफिननो नागिरलायनाय? हागोनथ', उनाव रोंगोनथ' आयै। जाया, जानाय नंथारा। उननि खोथाखौ दोनथ'। आंनो आखा-फाखाखौसो नांगौ। नोंखौ सानदोंमोन आङो गासिबो आखा-फाखाखादां होननानै। दासो मिथिबाय, जानाय नङा। गोमथा बिफाजों दानो रायलायहैफिनथारनोसै आं। अमा बेदर।